लोगोफोर मिथाइ जायैनो फिसाज्लाया, बिनि थाखायनो बिफाया लानानै थांदों दखानावहा मा जायो लायनो थांदों आरोना मेथाइखौ। ओमफ्राय आङो गारियावनो थालांबाय लोगोफोर। ओरैबायदि गरम बोथोराबो लोगोफोर एसेबो लागायाखै। ओमफ्राय आङो गारि सिङावनो जनानै थालांबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय बिफा फिसाला मेथाइ लायनो थांदों। मा लाबोयो गावसोरसो दंसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय बिथिं बिमाया हाला गारि सिङाव थानाया गरमानो। ओमफ्राय आं बाहेरायाव ओंखारबाय थानो बानानै ओंखारासै आरोना लोगोफोर। बिसोरखौल' नेबाय थानायसै माब्ला फैगोन जानानै। ओमफ्राय ओरैबायदि गरमखा लोगोफोर, नेबाय थाबाय आं लोगोफोर। जेजेया नै मा जादों मामा इखो देखायलाय, मा जादों? दादा जादों न? दादा बादाम जादों न? बादाम au áp dạ dadah lapar no iya áp deh ada masih jalan mbak ini saya ya tahu kayak gini deh yum kelak लोमजादों लोगोफोर, बिराद लोमजाखादों। ओमफ्राय डक्टरनियावहा देखायखांबाय, देखायखांनानै ओमफ्राय दायो जोङो स्कुलाव थांगासिनो दं आरोना लोगोफोर। स्कुलावहाय एसे खामानि दङ आंना बोराया। ओमफ्राय दायो जों स्कुलावहा थेलामारा थांगासिनो दं आरोना लोगोफोर। दिगाजुलिनिफ्राय थेलामारा थांबाय आरोना। मा खुलिनो हायाखै? र' खुलिनो ओइलाय माथो गारनाङा, इमान गोथाव बुस्थुखौ गारो मामा। जाया होनबा नोङो? मोनसेनो सोजोब्बाय बेयाव गारदोसो नोङो, गारनाङा, मानो गारदो? गोथाव मोनाखै? इखौ जानो गोथाव मोनाखै? गरम जाबायहाय लोगोफोर, दाबो फाया।